हेल' गाइस जरहाट टाउनाव बेरायदों लामा जोंना हाबनांगौ टाइमा जाथ'वाखै ओंखायनो लामायाव दसे बेरायगासिनो दा लामायाव माखासे बुस्थु नुदों आरोखि बेखौ नायदो नोंथांमोनहा जरहाट टाउनाव नै जरहाट स्टेडियाम गुदियाव लामायावनो मा दं नै ब्याम खालामग्रा बे मोनसे नैबेबो मोनसे आरो नैबे मोनसे बेखौ मारै खालामोथाय बेखौ मिथिला नैबे मोनसे आरो नैबे मोनसे खालामनाय जों दे आरो नैबे मोनसे आरो नैबे मोनसेबाव आरो नैबे लास्ट लामायावनो बिदि दं आरोखि जरहाट टाउनाव नैबे जाबाय जरहाट स्टेडियाम बेयो मा खालामनायसो दे नाखो वा बिदि खालामदो बाबु मोजां ना मोजां आथिया मोजां मोनो आथिया मोजां मोनो लामायावनो बिदि दं आरोखि बुस्थुआ नैबेबो बे बायनानै दङ बुस्थुआ बेखौ खाबथानानैसो दोनो रावबो खालामाखै जरहाट टाउनाव बेखिनियानो दे होखावदो बे न' खाथिमोन नों सामफ्रामबो खालामबाय थागौमोन नामा? बानायनांगौमोन होमबाथ' नोंना सिक्स पेकआ बिराद मोजां जागौमोन दाबो खालाम साननैसो थालांनांसिगोन बेयाव ना बाब हाबनो मोननाय नङा जाबाय ना दे